हाय लोगोमोन मा होनो जोंहा दिनै गामियाव क्लाबनि रुमाव न'आव माने जेनेबा आं गथ'फोरखौ एसे गारि होदों आरो ना माने रंजानाय क्लाब आरो जेनेबा गामियावनो माने गथ'फ्रा फैजोबाखै दा नै जेनेबा गाबोन सानसेल'सै नालाय गाबोनथ' मोसौ थुखैबाय समफोर फोरबो ओमफ्राय बिनिफ्राय माने मा होनो जेनेबा बैसागु मोसासिगोन नालाय जोंना गामियाव ग्रोम ग्रोम मोसायो गोदोनिफ्रायनो देग्लाय माने बोराय बुरि पार्टि मोननै जागोन आरो ना बोराय बुरिया मोनसे आरो ओमफ्राय सेंग्रा सिख्लाया मोनसे आरो ओमफ्राय गथ'फ्रा फैजोबाखै ओमफ्राय दा आं माने इसोरनो दसे माने माबा होदों ना गारि होदों आरो जेनेबा आंना नैबे न'आ सेरावखा नालाय आंना न'आ खाथियावनोखा ओंखायनो दसे आं माने फोरोंफैबाय बिसोरखौ दे जागोन दे मोजां फै मोजांखौ आन्दायनाङा आंबो एसे ओरै फै नङाबा आं हाया नङा नङाबा मोनसे मेथाइखौ बारा मोजां मोनथियाना गथ'फोर फोरोंसै इसोरखौ गारि होनि आरो ना खननाया बारा थि जागोन नालाय एसे फोरोंना होनोसै आरो लेखा फरायावबो गोसो जाला गैस'ना मावनो दांनोबो गोसो जाला मावनायाव दांनायाव गोसोखांसैया गामि नुहुरनायनि हायनो मोजाङा गैखायनो लोखानाय रुम्बा Đứng sau khi ao na Habab ada nemaya nagirdeng gereng ya nagirdeng leka gereng Kapalau geyabla bobau menanda Karengै जोंबो रायजोखौ जाखानांगोन bahagia sayablabe Mezang agai anai rumba Defa bukna
हाय लोलो खानाय रुम्बा nương आंखौ गावनि सानोबोला थारैनो नों आंखौ मोजां मोनोबोला आइ आफामोनजों आदा बाजैमोनजों रायज्लायफैदो आदा गामिनि रायजो राजा लाना नायनो फैदो बोखोदै नायनो फैदो फैदो हाय आदा फैनायनि संगिला नों आदा आंनो जिउनि जाबाय दे हाय जोब्बाय नै फंबाया जोंना बिसोर आरो जाबाय दे